लाइट थांनाय सालाव वाति नबार कतर फाइमाबाय हेजे मारा दिब्लंनि बिसिं खबजाक बारा चौधरी बिसि सासे गामिनि दाखुक दसरा देबरमानि नक लुखुं वाति नबार सबाय कलांबाबाय दिनै थाङै नायखा एम रबीन्द्र देबब्रमा पातिमुनि कक्तमा मानै ब बेलेखानाव खा खामजाक यागुलो ब ताबुक पातिमुनि थायो थाङै नक लुखुंनाय मानि यागुलो कग्रिखा गतालखे नक तांग्रिनान बागै फाइदिसे मांफ्रिलो किसानाय मानि यागुलो एम रबीन्द्र देबब्रमानि खुक्ति सिंकिसा कखना लायानो ini Barat Chaudhary village committee meeting klaijak sasia kamio payo dosrota kok dosrot no mia dalai ke wati wawoi শুধুমাত্র পিডব্লিউডি ni অবহেলা এবং বড় যে ঠিকমতো নাকিনি খাইয়া বংনি কালভার্ট হুকুম তমনি আবু ঠিকমতো খাইজেগেনি কারণে অ পারা চুক্তি গোবাं মানক তৈলমখা भाग्य गाहाम अनेक बरंनि हाफ वाल रखमाबाय बंनिखाय काखलायलिया किन्तु ताको दसरनिखाय पुरा बर कुथानक दंमोनि अ कुथानक काखलायया बेलाय बरात गाहाम बन कबाल गाहाम जुदि आयां बर खुरखय तमन सेर रखय तमन दिगे जुदि काखलाय गांखाय अनेक बंनि हयतो जानफ्रा अनेक रखम दंखाम नस्तंखाम आं तिनि सरकार थेनाव बन कयनाय दाक्ति दाक्ति खायै अ जे जोंजाल दंमोन आं तावनो भिडिअ कक साइफैखा एक्जिक्यूटिव इंजिनियर कक साइफैखा खानानि बिसिङाव बर फायै अबनो इनक्वायरि खालायनाय एवं ताखौ दशरथनि खाना अथवा सनिनि बिसिङाव बिनि नक तांनानि बा सरकारनि जे सुजुग सुबिदा मानानि कक दंमोन अ खाना सनिनो माननाय आं आसा खालायो कारण जों अर थुंबुइ किसा मिसा खायमु बुसो मानायबा सरकार अर जेसा खायपानो अर मासुबानाय एवं सुंसुबाना बागै खाना फार्स्ट आवरनो जों एसडीएम बाय कक सालायगोन एवं अ पारानि जे जों जालुं दंमोन शुद्ध अबैया ताई अ पारा बिसिंति जे लामा थांमोनि आबो एत बेहाल अवस्था दंखा आबो जोंर एक्शन प्लान रोजाक ताको नयाखौ दाक्ति दाक्ति केव एक्शन प्लान रिबानि आबो नबो सामफ्रांना बागै जों एमएलए सहकै जों साइ दंनाय ताई जों उसुखांगनो अर वाटर रिसोर्स डिपार्टमेन्टनि बिडि एसडीओ ताई इन्जिनियारनो रहरकार यां साइतो जे काखलाय फैमेनि आबनबो बुलडार उइनाय कत बुलडार तागै जों आबनबो रक्षा खायनोबो जों साइड दंलायबाय